बर' थुनलाइ आफादनि जनाय जिल्ला कमिटिया मोनसे निदान जादों। थांनाय 29 मे खालि जिल्लानि आफादगिरि दानसोरां ब्रह्मआ हरखाब सोरगोयारि जालांदों। दा बेवहाय आफादगिरिया लांदां जानानै दंमोन। दा बेखौ बे लांदां जानायखौ सुफुंनो थाखाय जिल्ला कमिटिया मावफुं मेल लिंनानै सावरायनांगौमोन। नाथाय मावफुं मेल लिङालासिनो सानैसोल' एडभाइजारखौ लानानै आफादगिरि सायख'नायखौ जोङो गोजोननाय मोनाखै। मानो होनना बुङोब्ला संबिजिराव बेबायदि लिरनाय गैया। नैबे बर' थुनलाइ आफादनि संबिजित, बे संबिजिताव गिबि बिलाइनिफ्राय जोबजासिम आं फरायबाय। खुनु एडभाइजारनि खोथा बा बोसोनगिरिनि खोथा लिरनाय गैया, बा बोसोनगिरिया जे बेबायदि सायख'नो हायो बेबायदि गैया। बेवहाय होनाय दं बोसोरारि जथुम्मा, जर'खा जथुम्मा आरो निदारानि जथुम्मा। बेबादि थान्दै मेल लिंनानै बा एगजिकिउटिभ लिंनानै बा मावफुं मेल लिंनानै आफादगिरि एबा आफादगिरिनि अनगायै जायखिजाया आफादनि बिबानगिरिफोरखौ सायख'नो हायो। दा बे बिथिंखौ नायनानै नेहाथारिया माब्रै गाहाय नेहाथारि मानिक बर'आ माब्रैहाय बोसोनगिरिफोरखौ लानानै आफादगिरिखौ सायख'नो हाखो बेखौ जों बुजिनो हायाखै आरो बे संबिजितनि बायजोआव थांदों, असंबिधानिक जादों। दा बेनिखायनो जोंनि बुंनाया बेनो जे गोख्रैनो मावफुं मेल लिंनानै आफादगिरि लांदां जानायखौ सायख'नानै लाफिननांगौ होननानै जोंनिफ्राय जोङो बेखौ बुंनाय जादों।